तामुलपुराव DINCC मावखुलिनि बिल्डिं न' लुनो अन्थाइ खाम्फा गायसंदों। तामुलपुर जिल्लानि सदर थावनियाव दारिमिनारि आरो फालांगियारि बिफाननि गोदानै DINCC मावखुलि बिल्डिं न' लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसंना होबाय BTCनि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्मआ। दिनै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों BTCनि बिफानारि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्म, मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारीजों लोगोसेनो बिफानारि मावख'गिरिफोरनि नुजाथिनायाव BTCनि SOPD 2025-26 बोसोरनि थुबिलजों लुफुंनो बे हाबाफारिखौ बेखेवना होयो। बे गोदानै लुफुंनो गोनां मावखुलिनि गेजेरजों तामुलपुराव बिफानारि खामानि मावनायनि गोबां सुबिदा जागोन आरो फैगौ 1 बोसोरनि गेजेरावनो थिखानाय सम बायदियै बे मावखुलिखौ लुफुंनो थाखाय नाजानाय जागोन होननानै बुंथियो EM मुनमुन ब्रह्मआ। अन्थाइ खाम्फा गायसंनाय हाबाफारियाव नुजाथियो BTCनि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारी, तामुलपुर बियाबनि बारग' MLA इमानुएल मोसाहारि, तामुलपुर मिउनिसिपाल बोर्डनि मासिगिरि दीपक बर', तामुलपुर जिल्लानि ADC हिमाश्री खनिकार बिथांमोनजों लोगोसेनो बिफानारि आरो दोलोनि मावफारिया बिथांमोना बाहागो लायो। ऑफिस GMR ऑफिस है एडमिनिस्ट्रेटिव सेटअप हमार तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबे एटू प्राप्य आसिले नतुनके नवगठित এই तामुलपुर डिस्ट्रिक्ट आमी डिस्ट्रिक्ट ऑफिस डिस्ट्रिक्ट इंडस्ट्री एंड कमार्स ऑफिस GMR ऑफिस एडमिनिस्ट्रेटिव बिल्डिंग আজি শুভ উদ্বোধনী কৰিলো। এই বিল্ডিঙৰ যোগেদি আমি এইটো অঞ্চলৰ আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ ফালৰ পৰা বহুত কৰণীয় এই কামসমূহ আমি ৰূপায়ণ কৰিব পাৰিম। উইদিন দ্য টাইম বাউণ্ড আমাৰ 1 year এবছৰীয়া ফাইনেন্সিয়েল ইয়াৰৰ ভিতৰত এই বিল্ডিংটো কমপ্লিট হ'ব আৰু পৰৱৰ্তী সময়ত আৰু বহুত কৰণীয় আছে সেইবিলাক আমি কৰি যাম।